हाग्रायाव दाउमासार गिसिरलायबाय लोगोफोर जखायनै ग्रोब होनलायदों। हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगआव बरायबावनाय जाबाय। मावरिया हाजोआव थांनो ओंखारदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो माबायदि जायो मावरिया हाजोना। टाइमा जाबाय दायो 5:40। दा जोङो मोनहैस्लाबगोन ना मोनहैस्लाबनाय मिथिला। हाजो मावरिया दावखोगासिनो दं जोङो लोगोफोर हाजो मावरिया। नोंथांमोना नुफेरबाय नामा हाजो मावरिया? जोङो थांगासिनो दङ नै एकदम हाग्रा। मैदेरबो दङ बेयावहाय, मोसाबो दङ, मुफुरबो दङ, अमाबो दङ, मैबो दङ। फारसेनिफ्राय नोंथांमोना लोगो मोननोबो थि गैया। जोंबो एसे गिसां गिसांसो फैदों दै, जोङो मोनहैयाखै दासिमबो। मावरिया हाजोखौ बिदिनो थबले थांजायो ने? दाङखाल गोलैयावहाय माबाने थाबायबायनायासो मोना मारा बे हाग्रायालाय। बारा थांजानाय नङा ना गोसौसिम। खिनायसै नै माबा खि नुजेनबायलां बैयावहाय। माबा खि नुजेनबाय आं नै नै आयौ बेसे गोजान लांदां मोनहैले नामा जोंलाय? गासैबो हाग्रा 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 हाग्रा। मावरिया हाजो, बै मावरिया हाजो खुरखानायखौ मोनहैनायसिमोन एसेयावनो। दा बहाय दा टाइमा मोनाबाय नालाय बिनि थाखायनो जोङो बेयाव थांनाय जानाय नंलिया। बेयावहाय गोबां हाग्रानि जिब जुनारफोर दङ, बेखायनो जोङो बेयाव थांले आरो। ओमफ्राय जोङो थांफिनोसै दा उल्था। बेनो लोगोफोर जोङो दिनैहाय फैयै फैयै मोनाफैबाय। बिनि थाखायनो नोंथांमोननो जोङो दावखोलांनानै देखायनो हानाय नंलिया। बिराद मोजां जायगा बियो, ओरैबायदि मोजां जायगा। नोंथांमोना खनसे फैयोब्ला फैबाय थानो गोसो जागोन। नोंथांमोना नैबे दैखौहाय दाख्लै सिसुबारि होननायावहाय थांनाय नुदों, गामि खुरखानाय नुदों। दैया बेनो खानामाखाजों बोहैलांग्रा बेनो दा। औ बेबो जयेन जाहैदेरो खानामाख्राजोंहाय। दाख्लै बे सिसुबारियाव दै खुरखानाया बे दैया आमगुरि सेरजों थाङो। आरो मावरिया हाजोआ बैयाव दङमोन। ओमफ्राय मोनाबायना बेवहाय बिराद हाग्रानि जिब जुनारफोर दङ। बिनि थाखायनो जोङो थांफिननोसै। दा जोङो दै लामायाव ओंखारफैबाय आरोना बाइकजों फैनानै डाइरेक्टनो। मोनाबायमोन 4:30 जाखाबायमोन जों फैला दहायनो ओंखारबायथाय। ओमफ्राय दा टाइमा जानै 6:00 जानोसै, उफाय गैया जों थांफिनांसै। दिनैनि थाखाय बेखिनियानोसै लोगोफोर। जोङो बेयाव सम लानानै फैफिनगोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों लाइक होदो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। हायोब्ला शेयार खालामदो नोंथांमोननि लोगोफोरनो। आरो जोङो बेयाव सम लानानै माब्लाबा फैफिनगोन। दाउ हांनानै जाफैगोन जों बेयावनो। हाग्रायाव दाउमासार गिसिरलायबाय लोगोफोर जखायनै ग्रोब होनलायदों। दाउमासारा जखायनै ग्रोब होननानै। बे जायगायाव सोर सोर फैनो गोसो फैब्लानो जाबाय। जोङो सानसे सम लानानै फैफिननाय जागोन। बेयावहाय केमेराफ्रानो मोजां नुब्लानै फ्रि नुजोबबाय, नोंथांमोना नायनो हागोन। दाउ हांनानै जाफैगोन एबार। ओइ जुइस लोङो दा? जुइस लोङो दा? ओरैबायदि इन्टारेस्ट नांखायोना बे जायगायावहाय, आङो फैनो गोसो जाबाय थादों। ओमफ्राय बैयावहाय SSB फोर दङ, बिथांमोना अर्डार लायाब्ला हगार हरनाय नङा। ओमफ्राय फरेस्टनि पारमिसन लानांगौ, ओमफ्रायसो बेयावहाय फैनो मोनगोन नोंथांमोना। बैयावहाय ससे थांला हाजो खुरखानाय दङ हाब्रां, बेखौहाय मावरिया हाजो होननानै बुङो जोङो। मावरिया हाजो होननानै मिथिनाय जायो। ओमफ्राय बैयावहाय सुसगेट बान्दो दं मोनसे साहाजों। माने मानसि मुसुरदों ना मा मुसुरदोंथाय बेयाव एखे मुसुरखादों माखासे। खोमोनासो स्रां मोनलायदांनिया। होद आयु माखौसो दं नामाब्रा, बानानै खारलाङोनोलै। मानसिखौ थुदो जानाय नङा मानसि बायदि एखे मुसुरखादों बेयावहाय। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। औ यादा माबायदि मोनखो? गोथाव ना? गोथाव।